नैथि खेबनि लकडाउना जोबनाय लोगो लोगो मिरु सरकारा गोदान लकडाउन फोसावबाय आरो बेवहाय गोबां सरासनस्रा जिउ खुंनायाव गोरिब नखरफोरा गोबां जेंना सोमजिगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं सुरज सरकारि। नोंथांमोन गासैखौबो जोंनि बे गोदान रादाब इउट्युब चेनेलाव बरायफिननाय जाबाय। दानिया फैदों आबुं रादाब। मिरु सरकारा बावैसो साननि सिगाङावनो थामथि खेबनि लकडाउनखौ फोसावबाय आरो बे थामथि खेबनि लकडाउना 3 मेनिफ्राय जागायनानै 19 मेसिम जागायदों आरो बेवहाय मिरु सरकारा मोननैसो कन्डिशनफोरखौ फोसावदों आरो बे कन्डिशनाव गासैबो स्कुल फसंथान आरो सोलोंथायारि फसंथान बेफोर गासैबो कमप्लिटलि बन्द लाखिनाय जागोन। बेनिफ्राय बे फोसावनायाव गारि मटर इन्टारनेशनेल फ्लाइट आरो इन्टारस्टेट बासफोरा बेवहाय गासैबो बन्द थागोन। हादरनि सिङाव थानाय गासै जिल्लाफोरखौ मिरु सरकारा मोनथाम जनाव रानदों। बेफोर जादों रेड जन, ग्रीन जन आरो अरेन्ज जन। आरो बे फोसावनाय बायदिब्ला आसामाव गासै मोनथाम डिस्ट्रिक्टखौ अरेन्ज जनाव लाखिनाय जादों आरो दासान्दि बङाइगाव डिस्ट्रिक्टआव कर'ना पजिटिभ साब्रै मोनबावनायनि थाखाय आसाम सरकारा बङाइगाव डिस्ट्रिक्टखौ रेड जन एबा अरेन्ज जनाव लाखिगोन नामा बेखौ आसाम सरकारा थाबैनो नोंथांमोननि सिगाङाव खौरां होगोन। मिरु सरकारा बे थामथि खेब लकडाउन फोसावनायाव मोननैसो गाइडलाइन फोसावगोन आरो बेखौ बे दिनैनि गेजेरावनो थाबैनो मोननो हागोन आरो रायजो सरकारा मिरु सरकार फोसावखांनायनि उनाव रायजो सरकाराबो गाव हारसिङै गाइडलाइन होनो नागिरदों। सा सानजा भारतआव थानाय आसामनि थागिबिफोरखौ आसामाव फैफिननो थाखाय आसाम सरकारा मोनसे जानबुं नं होदों। बे जानबुं नङाव बाहेराव नर्थ इस्टआव थानाय मानसिफोरा मिस कल हरनायनि गेजेरजों आसामाव फैनो हागोन आरो बे नम्बरा जाबाय 7428159966। बे नम्बराव खनसेल' मिस कल हरनो नांगौ आरो मिस कल हरनायनि गेजेरजों बिथांमोननि मबाइलाव मोनसे लिंक दैथायहरनाय जागोन आरो बे लिंकनि गेजेरजों थांनानै बिसोरो अनलाइन फर्म फिलआप खालामनांगोन आरो बेनिफ्राय साबमिट हरनो नांगोन आरो बिथांमोनखौ आसामाव लाबोनायनि सिगाङावनो बिथांमोनखौ मेडिकेल टेस्ट आरो बिथांमोनखौ हम क्वारेन्टाइन खालामनाय जागोन। गुबुन फारसेथिं जायफोर आसामनि थागिबिफोरा आसामनि भारतनि दाब दाब रायजोफोराव खामानि मावहैनो थाहैनाय दङ बिथांमोनाबो 9615471547 जानबुं नम्बराव मिस कल हरनो थाखाय आसाम सरकारा खावलायदों आरो बिथांमोनाबो मोनसे लिंक मोननाय जागोन आरो बे लिंकनि गेजेरजों थांनानै बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामना साबमिट हरनो नांगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि जायफोर सिगाङाव मिस कल हरखांबाय बिथांमोना मिस कल हराब्लाबो जासिगोन होननानै सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। जायफोर आसामनि थागिबिफोरा बाहेरायाव दङ बिथांमोना जुदि गाव हारसिङै जुदि गारि लानानै फैनो नागिरदोंब्ला बिथांमोना गिबियावनो मेल हरग्रोनांगोन आरो मेल एड्रेसा जाबाय assamtransportrelief@gmail.com। बेनि गेजेरजों गिबियाव बिथांमोना मेल खालामनांगोन आरो बेनिफ्राय पारमिसन लानानै बिथांमोना आसामाव हाबफैनो हागोन। मुलुगाव दासान्दि कर'ना भाइरासजों भुगिनांनाय गासै सुबुंनि अनजिमाया 35,07,339। बेनि मादाव थैनायनि अनजिमाया जाबाय 2,45,237 आरो बेनिफ्राय बारग'नो हानाय सुबुंनि अनजिमाया 11,29,996 आरो भारतआव मोननाय गासै अनजिमाया जाबाय 40,263 आरो बेनि मादाव थैनायनि अनजिमाया 1,323 आरो बारग'नायनि अनजिमाया 10,880 आरो जों आसामनि बाथ्राखौ बुङोब्ला आसामाव गासै 43 जन सुबुङा कर'ना भाइरासजों भुगिजादोंमोन आरो बेनि मादाव सासे थैदोंमोन आरो 32 साखौ बारग'होनो हादोंमोन आरो दासान्दि आसामाव 9 सुबुङा एक्टिभ जानानै दङ। बिटिसिनि बारग'लिनाय मावफुंगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा आसामनि गभर्नरा खुंनाय गभर्नर रुलखौ साबजानाय मोनाखै। थांनाय 27 एप्रिलाव बिटिसिआव गभर्नर खुंथाय फैनायखौ बिथां खाम्फा बरगयारिया गोजोननाय गैया आरो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि बेयो मोनसे आनकनस्टिटिउसनेल आरो बेखौ बिटिसिआव बाहायजाथाव होननानै फोरमायदों। बोथोर बिगियाना फोसावदों 4 आरो 5 मेआव जोंनि नर्थ इस्ट रायजोफोराव गोबां अखा आरो बारहुंखा फैनो हानायनि चान्स दङ आरो खौरां मोननाय बादिब्ला अरुणाचलनि अनगायै नर्थ इस्ट रायजोफोराव गोबां अखा हागोन आरो बारहुंखा फैगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। जम्मु काश्मीराव मोनसे नखरखौ सुथुरनि आखाइनिफ्राय बारग'नो थांनायाव 7 भारतारि सान्थ्रिफोरा मुंख्लं जानो गोनां जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे समाव आरो 2 सुथुरफोराबो थैदों होनना खौरां मोनदों आरो बे जम्मु काश्मीरनि कुवारा जिल्लानि हगुवारायाव
बे जाथाया जादोंमोन। आसामाव दासान्दि गोबां बिबांनि अमानि बेरामफोर मोननाय जादों। बुंनो थाङोब्ला धेमाजि, लखिमपुर, बिश्वनाथ, डिब्रुगड़, शिबसागर आरो जरहाट जिल्लाफोराव अमानि बेराम मोननाय जादों। आबाद आरो जिब बिफाननि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा बुंदों दि बे भाइरासआ गिबियावनो अरुणाचल प्रदेशआव जादोंमोन आरो आनजाद खालामनानै मोननाय बायदिब्ला बे अमानि बेरामा आफ्रिकान सुइन फेभार भाइरासनि गेजेरजों जादों होननानै फोरमायदों। दिनै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर फोसावबाय, थारैनो नोंथांमोना मोजां मोनोब्ला बेखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना गोदान खौरां मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। उननि भिडिअ गोदान मोनसे रादाब लानानै नोंथांमोननि सिगाङाव मोनफैफिनगोन। गोजोन्थों।